बिथांनि जि दिनै सारादु सान बे सारादु सानखालि बिथांखौ गोसोखांनानै बिथाङा रुंसारि जालांदों थांनाय 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दाननि 25 खालार फैयै फैयै दिनै बिथांनि गोथार सारादु सान बे सारादु सानजों लोब्बा लाखिनानै कारेंमुरा गामिनि जि बिथांनि नखराव खायसे हाबाफारि लानाय जादों बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय हांख्रायना लाबोदों बे आंखौ बिबार माला बावजेननाय बिबार बावनाया सोलिबाय थासिगोन गिबियाव थांबाय आलारि बाथि लागायनाय बे सारादुआव बिथांखौ गोसोखांनानै जि सावराय मेल खुंनाय जादों स्मृति सारन होनना बुङो असमियाव बेवहाय नखरा गुबुन गुबुन जायगानिफ्राय आलासि महरै हांख्रायना लाबोदों लोगोसे बे नखरखौ बे गामिनिनो गामि सामलाय आफादनि बिबानगिरि बिथांमोना हाजासे हेफाजाब होनानै दिनैनि बे सानखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम दैदेनलांनो थाखाय थियारि जागासिनो दं दा बेवहाय नुजाथिफैनाय जोंहा गिबियावनो आं बे भागिनखौ बिबार बावजेननायाव होबाय होमबा आं बिबारल' बावबाथ' जानाय नङा बिथांनि जिथु स्मृति सारन सभाबोथ' थागोन बेवहाय फंनैसो आं बिथांनि सोमोन्दै थांना थानाय समाव बिथांनि मावफारिखौ आं गोसोखांनानै बुङाबा जानाय नङा होननानै आं फंनैसो आं लिरनानै लाबोदों बे लिरनायखौ आं दा फरायथिना होनानै बिनि गेजेरजों आंनि बिबार बावजेननाय बिबुंथिखौ फोजोबनो सानदों। दिनै रबिन्द्र रामसियारिनि रुंसारि जालांनायनि थाखाय सारादु खुंनायनि फोरबो सान रबिन्द्र रामसियारि बिथाङा थांनाय 2025 मायथाइनि 25 आगस्टआव रुंसारि जालांदों। रुंसारि रबिन्द्र रामसियारि रामसियारिनि थाखाय खुंनाय सारादु फोरबोजों लोब्बा लाखिनानै दिनै बिथांनि नखर आरो कारेंमुरा गामिनि रायजो सालाय रुंसारि रबिन्द्र रामसियारिनि जिउमानि आलो गोजोननि थाखाय गोसोखांनानै खुंनो लादों। बे हाबाफारि लेखा बायदियैनो दिनै सेथि हाबाफारियाव गोसोखांनानै आलारि बाथि फोजोंबाय नैथियाव बिथांनि गोसोखां महर सावगारियाव बिबार माला होनानै सिबिनाय थामथियाव गोसोखां सिबिनाय सावरायमेल दा सावरायमेला जागासिनो दं सावरायमेल गोजोननायनि थाखाय जानाय बावनाय बायदिसिना बायदि हाबाफारि लानाय जादों दिनै जियानो दा बे आयदायावनो बिथांनि सावगारियाव गोथार बिबारनि माला सोनानै सिबिनाय बावनायनि मानगोनां सोद्रोमाफोर आरो बे दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिफैनाय मानगोनां आलासि दा सामलायगिरिया हांख्रायनाय लेखा जा हाबाफारिखौ मावनो आंखौ थिनदों बे हाबाफारिखौ आं मावनो थाखाय आखायाव लाबाय। दौरिफोर हेफाजाब हो मोजाङै गोरबोनिफ्राय बावनो सानदों बे आफादगिरि महरै जा दङ बे गामिनिनो बे आफादखौ सावरायमेलखौ दैदेनगोन मानगोनां रन्जित कुमार महिलारि बिथाङा बे कारेंमुरा रनासि गोजौ फरायसालियाव आखान्थि आफादगिरि महरै दैदेनबोदोंमोन बिथाङा आरो हालुकदङा गोजौ फरायसालिनिफ्राय आखान्थि दिनै बे
आफादाव बिथां रुंसारि रबिन्द्र रामसियारिनि जिथु गोसोखांथि सावरायनाय बिनि बेयाव नुजाथिफैनो हानायखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो आफादाव नुजाथिफैनो हादों जोंहा राजेन्द्र रामसियारि सौदिटुपनि मानगोनां सम्पद बसुमतारी जा न'खरनिब्लाबो जा नगेन रामसियारि दङ आमाय आरो अनासि गोजौ फरायसालिनि आथिखालनि गाहाय फोरोंगिरि मानगोनां रामसिं दैमारि बिथांजों अनासि गोजौ फरायसालिनि मानगोनां स्टाफ नोंथांमोन आरो बायदिसिना माने बिबान थानाय आलासि नुजाथिफैनो हादों जियानो आरो गासैनोबो आं गामिनि गासै सोद्रोमानोबो आङो माने आंनि गोसोनि सिबिनायखौ बावनानै बिथांनि रुंसारि रबिन्द्र रामसियारिनि जि सावगारि बेवहाय बिबार माला बावजेननाय हाबाफारिखौ लानानै आं फंनैसो बिथांखौ गोसोखांनानै गोसोखांनानै एसे सिबियाब्ला गोसोआ फोथायनाय नङा बेनिखायनो आं बिथांनि सोमोन्दै जा गोसोआव गोलैदों मिया जा रामसियारि आंनो होबाय आरो बे हाबाफारिखौ मावखांबाय बेजों सोमोन्दो लाखिनानै फंनैसो गोसोखांनाय बाथ्राफोरखौ फोरमायथियाब्ला बिथांनि जिउमाया गोजोननाय नङा रबिन्द्र आमाया गोमोरलांबाय दिनै बिथांनि खायसे सुबुं आरो समाजनि थाखाय मावनानै गालांनाय खामानि थैनानैबो थैनो रोङै जालांबाय होनना आं सानो बिथाङा सासे फोरोंगिरिमोनब्लाबो समाजनि थाखाय मोजां सानग्रामोन फरायसालियाव फरायसाफोरखौ फोरोंनायनि अनगायैबो गामियाव एबा न'खरफोराव सुबुंफोरखौ लोगो मोनोब्ला बा लोगो हमनानै मोजां गिहा होनानै थुलुंगा होयोमोन जायनि फलाव आं बिथांखौ सिबिनानै आरो गुनि गियानि बेनिखायनो बिथांनि बाथ्राफोरा फंफ्रोमबो सोब अमृत बायदिमोन टेलेन्टफोरावसो बुङोमोन बेखौनो आं मोनबोनाय जादों बिथाङा बाथ्राफोरनि जोहै बुंनानै नलेज होनो नाजायोमोन बेनि थाखाय बिथांखौ दिनै बावगारनो हाया दिनैनि बे सानाव बिथांखौ गोसोखांनायजों लोगोसे कारेमुरा गामिनिनो रुंसारि जालांनाय सानैसो समाज सिबियारि जोहोलावफोरखौ कारेमुरा गामिनि रुंसारि महत रामसियारि थामथियाव मोनगोन रुंसारि आनन्द रामसियारि ब्रैथियाव मोनगोन रुंसारि सुर्यकान्त दैमारि बिथांमोना कारेमुरा गामिनि अराय समाज सिबियारिमोन समाजनि थाखायनो बिथांमोना माने निजेनि जिउखौ बांसिन समखौ खाथायदोंमोन समाजनि थाखाय न'खराथ' मोजांखा न'खराव कोनो अभाब अभियोग गैयामोन बिथांमोना बेनिखायनो बिथांमोना समाजनि थाखाय मोजां सिन्था खालामनानै मावनो नाजालांदोंमोन आं नुनायाव बै समाव बिथांमोना मावोबा आं सेंग्रामोन कलेज फरायनाय सेंग्रामोन जोङो बिखौ थानाय कारेमुरा रनायश्री हाई स्कुला बिथांनि मावबिहोमा बे फरायसालिनि गिबि गायसननायनि स्कुल मेनेजिं कमिटिनि गिबि नेहाथारिमोन बिथाङानो सानजेनग्रोदोंमोन कारेमुरायाव जे गंसे हाई स्कुल नांगौ जाना फैदों बिथाङा लिंथुमनानै